खुलुमबाय गिबियावनो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बोसोनगिरि जानानै आं दिनै नैबे समाव बर'नि पर्टेल चेनेलखौ लेंहरनानै मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों आथिखालनि बिटिआरनि बिसायख'थिनि सोमोन्दै जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि गेजेराव जा गुलुं-गुजुं सोलिबाय थानाय बेखौ लानानै आं मोनसे खेंफोरथि होनो नागिरदों जे बेनो जाबाय जाहाथे जोंनि दैदेनगिरि आइमोन आफामोना धोरोमनि मुंखौ लायालासिनो गाव बबेबा मोनसे हान्जायाव थानानै बाहागो लायोबा जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। मानो होनना बुङोबा जोंनि बे भारतआ मोनसे डेम'क्रेसि मोनसे हादोर, बेवहाय बयहाबो मोनथाय दं। नाथाय बबेबा मोनसे हान्जायाव थानानै धोरोमनि मुंखौ बेनारखौ लायालासिनो बाहागो लायोबा मोजां। बेखौ जों लाइमोन आफादनिफ्राय जोङो खावलायदों जाहाथे जोंनि गेजेराव गुबुन गुबुन राव माहारि थानाय हिसाबै जाहाथे जोंनि गेजेराव सेरखाय बेरखाय खालामाजासे जोंनि ब्रह्म धोरोमनि जा गोथार खान्थि बेखौ जोङो सेमफायालासिनो जों जाहाथे जों लाखिनो हायो। जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा जेखि हान्जायावनो थाया मानो ब्रह्म धोरोमनि दैदेनगिरिफ्रा धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामा, बेखौ आं दिनैनि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों गुरैयै खावलायो।